गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। दुरान्ड कापनि ट्रफिखौ मैया क'क्राझाराव बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव अल इन्डिया फुटबल एस'सिएशननि आफादगिरि कालियान चौबे आरो आसामनि केबिनेट मन्त्रि नन्दिता गरलचा आरो मन्त्रि उर्खाव गोराब ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोजौ थाखोनि आर्मि अफिसारफोराबो बाहागो लादों। एसियानि गोजामसिन आरो बुहुमनि थामथि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट दुरान्ड कापनि ट्रफिखौ क'क्राझाराव बेखेवदों। 132थि दुरान्ड कापखौ कलकाता गुवाहाटीजों लोगोसे क'क्राझाराव खुंगोन आरो बे दुरान्ड कापआवनो देग्लाय बड'लेण्ड एफसि हानजायाबो गिबि गेलेगोन। दुरान्ड कापनि मेचआ फैगौ 3 आगस्तनिफ्राय 5 सेप्तेम्बरसिम खुंफुंजागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सोमावसारदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै प्रफेसार लाइस्राम लादु सिंह हुसियार, लादु सिंह गो बेक, लादु सिंह हाय हाय, लादु सिंहखौ बोखार होननानै आखायाव प्लेकार्ड लानानै बायदि स्ल'गानजों गोमखांदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसुनिफ्राय धरना हाबाफारि लादों। लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौनि दाबिजों हानजा सुरनायखौ पुलिस हानजाया होबथानो नाजादोंब्लाबो होबथानो हायाखै, फेलें जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गेनाखान्थिजों लोब्बा थानाय भाइस चेन्सेलर प्रफेसार लादु सिंहखौ जेब्लासिम बुहुम फरायसालिनिफ्राय होखारा अब्लासिम एबसुआ गोख्रों सोमावसारनो हुमखि होदों। 1 लिटारनि गाहाय प्लास्टिकनि दै बथलखौ फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय बन्द' खालामसिगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनिफ्राय गिबि खेब गोदान दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाखावरि हानजाजों मोसाहैफानाय बिथां जयदेब ब्रह्मआ रुंसारि जाबाय। क'क्राझार बाथारमारि गामिनि जयदेब ब्रह्मआ बयजोंबो मिथिसार जानाय सासे समाज सिबियारि आरो गागि नोगोरारि सुबुंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला 1956 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव खुंजानाय 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव बर' हारिनिफ्राय गिबियै बागुरुम्बा मोसाखावरि हानजाजों मोसाहैफादोंमोन बिथां जयदेब ब्रह्मआ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथां जयदेब ब्रह्मआ थांनाय मैयानि हरनि 12 रिंगासो समाव न'खरनि गासै बाय बाहागि आरो बर' हारिखौ नागारनानै थाङो। रुंसारि जानाय समाव जयदेब ब्रह्मनि बैसोआ 85 बोसोर जाबायमोन आरो बिथां जयदेब ब्रह्मआ एमएलए लरेन्स इस्लारिनि बिमायमोन आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा नुजाथि हैनानै रुंसारि जयदेब ब्रह्मनो जोबथा मान बावफैनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। इउपिपिएल दोलोआव सानसेयावनो 1200 सोद्रोमाफोर जयेन जादों। क'क्राझारनि उल्थापानि लाबायनपुर प्राइमारि इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव प्राइमारिनि सिङाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय बिपिएफ दोलोखौ नागारनानै बयबो लोब लोब फैनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला उल्थापानि लाबायनपुर प्राइमारि इउपिपिएलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि हा, लामा, लोंग्रा दै, मोब्लिब आरो मबाइल टावार बेफोरनि जेंनाफोरखौ मावफुंना होनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय मैया सानसेनि गेजेरावनो 1200 गोदान सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होनना देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि
बिजित बसुमतारिया फोरमायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।